हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय ITBP आव साख्रि ओंखारबावदों हेड कनस्टेबलाव नोंथांमोना हौवाफोर हिनजावफोर गासैबो अल इंडिया एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानो एलिजिबल जायो बैसोआ 18 निफ्राय 35 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन एप्लाइआ अनलि अनलाइन जागोन अफलाइन जाया आरो बिनि लास्ट डेटआ 7 जुलाइ दायो एप्लाइआ सोलिथ'वाखै जेब्ला सोलिगोन नोंथांमोननो एप्लाइ प्रसेस लाना फैगोन 6 जुन जानाय लोगो लोगोसो अनलाइनआ लिंकआ एक्टिभ जागोन दा जों अफिशियेल साइडआव फैनानै मोनसे खामानि माव हिन्दी जायोब्ला नोंथांमोना ट्रान्सलेट मोनसे अपसन थायोना बेयाव क्लिक खालामबानो बियो हिन्दीया इंलिश जायो स' नोंथांमोना दायो नुनो मोनबाय हिन्दीया इंलिश जाबाय अब्ला साबसिन नोंथांमोना बुजिगोन इंलिशआव दा बिनिफ्राय जोंहा लेटेस्ट नायनोब्ला जोङो माब्ला एप्लाइ खालामनो हागोन होनोब्ला एसे गाहायाव फैदो एसे गाहायाव बोख्लायबाय थानानै नोंथांमोना रिक्रुटमेन्ट मोनसे अपसन थायो बेयावनो जों अफिशियेल नटिफिकेसन नायनो हायो आरो बेनिफ्रायनो जोङो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन जेब्ला 6 जुन जायो नाथाय लोगोफोर दायो बेयाव पाब्लिश खालामथ'वाखै लिंकआ एक्टिभ जायाखै नालाय जों बेयाव मोननाय नङा दा मोनसे सर्ट नटिस ओंखारग्रोदों दा जों नैबे अपसनाव जों जेबो मोननाय नङा लोगोफोर आरो जेब्ला नोंथांमोनाहाय 6 जुन जायोना अब्ला मोनसे भिडिअ खालामगोन एप्लाइ खालामनाय स' नोंथांमोना मबाइलावनो एप्लाइखौ खालामनो हागोन दा ओंखायनो नोंथांमोना जाहाथे नायबाय थायो बेखौनो खावलायबाय जाहाथे थालाङै बायदि नैबे मोनसे सर्ट नटिस आरो बेयाव माखासे डिटेल्स ओंखारखाबाय हेड कनस्टेबल ITBP अके दा बिनि सेलेरिया जागायगोन स्केल फेया नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाबाय 25,000 निफ्राय जागायनानै 81 सिम जायो स' लोगोफोर नोंथांमोना जोबोर मोजां नाथाय बे पस्टआ टेम्परारि दा ओरैबायदि आरो टेम्परारिबाबो बेवहाय पार्मानेन्ट जाखायो नोंथांमोना एप्लाइखौ खालाम आरो बुंदों जे जायखिजाया नोंथांमोना अल इन्डिया पस्टिं जागोन होनना बुंदों नोंथांमोना जि ITBP थायोना बेबादिनो सेम प्रसेस नोंथांमोना पस्टिं जागोन दानिया फैदो जों भेकेन्सिखौ नायोब्ला बे लोगोफोर भेकेन्सिया बारायगोन होनना बुंदों थ' बारायखागोन आरो लोगोसे हेड कनस्टेबल हौवाफ्रा दङ ST आव दङ 20 बेनिफ्राय आनरिजार्भआव 55 आरो हिन्जावफ्रा दङ ST आव 3 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 10 दङ दा गासैखौबो लानानै 158 दङ स' नोंथांमोना खालामबानो जाबाय दा लोगोफोर बे पस्टआ हेड कनस्टेबल दै बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायोब्ला बि नाम्बाराव बे नाम्बारा लोगोफोर जायफ्रानोखि ITBP आव जिडि महरै मावना दंखायो साख्रि मावखादों थ' बिथांमोननि थाखायसो बे पस्टआ हेड कनस्टेबलनि थाखाय प्रमोसन जागोन आरो अब्लाबो एग्जाम होनांगौ गासै आनरिजार्भआव 74 दङ ST आव 8 दङ गासै टटेल लानानै 90 दङ SC हिसाबै 8 दङ अके जायफ्रानोखि मावखानाय बे हेड कनस्टेबलावबो चान्स मोन्दों नाथाय जायफ्रा फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि एप्लाइआ अनलि अनलाइन जागोन एप्लिकेसन फिस जोंनि STया नाङा दानिया जायफ्रानोखि गोदान केन्डिडेट मावखायै थ' अब्ला नोंथांमोना डाइरेक्ट एन्ट्रि मोन्दों डेट मिन्स डाइरेक्ट एन्ट्रि माने नोंथांमोना एग्जाम होनांगोन आरो बिनिफ्राय पस्टिं जागोन बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्ससिम बिनिफ्राय आरो जायफ्रानोखि जिडिआव मावखांखानाय 18 निफ्राय 35 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय जों हेड कनस्टेबल फ्रेश जोङो पस्टआव जों एप्लाइ खालामबा नोंथांमोना 18 निफ्राय जोंनि ST महरै 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन दानिया फरायनाय दा हेड कनस्टेबल होनाय लोगो लोगो जों मिथिखायो HS पास थ' पार्सेन्ट नाङा जायखिजाया स्ट्रिम कमार्सआ आर्ट्सआ साइन्सआ बेयाव नोंथांमोना HS पास जानांगोन आरो टाइपिं टेस्ट लानाय जायो लोगोफोर हेड कनस्टेबलाव बेनो जाबाय 35 वर्ड्स पार मिनिट नोंथांमोना टाइपिं खालामनांगोन कम्पिउटाराव बिनिफ्राय जायफ्रानोखि हिन्दीजों लिरो अब्ला 30ल' आरो नाथाय जोंनि इंलिशआ 35 जायो दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोना डिटेल्सखौ मिथिबाय एप्लाइआ अनलाइन जागोन आरो जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जायो अब्ला नोंथांमोना लोगो लोगो एप्लाइ प्रसेस भिडिअ लाना फैगोन दा ओंखायनो नोंथांमोना नेथ'दो 6 जुनखौहाय दा बेनोमोन लोगोफोर अफिशियेल नटिफिकेसन मोनसे सर्ट नटिस आरो बेयाव नोंथांमोना बेखौहाय नायनो हागोन थ' बिनिफ्राय लोगोफोर PDF फाइलखौ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय आङो आपल'ड खालामगोन आरो बे मोनसे सर्ट नटिससो आरो बेयाव नोंथांमोना बेखौनो नायग्रोनो हागोन स' लोगोफोर बेनोमोन लेटेस्ट आपडेट